गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं किरण बर' गोदान दिल्लीनिफ्राय बाक्सा जिल्लानि मथंगा गामिनिफ्राय बिनानाव अनजालि स्वर्गियारिया दोंसे रमान्टिक खन्थाइ सुजुनानै आंनिसिम दैथायहरनायखाय आं आवरायनो आखायाव लादों। खन्थाइनि मुं नों फै सिखिरि जाना। फैदो बिनानावनि रमान्टिक खन्थाइखौ बयबो खोनासंलांदोनि। मोदोमफ्रु मोदोमनाय रैदोब नोंनि महरा, एखनबा मोजां मोननाय लिसिलिद गावफैयो। थारैनो आंनि खन्थाइफोरा नोंखौ लानानैनो सुजुनाय। जेब्ला आंनि मिलौहाब सोदोबफोरा फुथिहां जायोब्ला नों बिलिरफैयो आंनि गोरबो बाख्रियाव बोरफ्लानाय गोरबो। लाजिनाय मोखां आगानफ्रोम आगानाव नोंनि गुसु बिलिरनाय। थारैनो नोंजों आं गोरोबफ्लेथारो। अदेबानि नों आंनि गोरबोजोंनो दिदोम था। जेन'बा बैसाग अखानि सिमब्रेलांनाय बारा थाजिम खालामनाय बायदि आंनि देहा सोलेर। नों आंनि लोगोरि जाना था, आं नोंनि अरायनि जाना थागोन। नों बाफै सिखिरि जाना आंनि बागानाव, आं बजबगोन गोरलैयै। नों बारफै दैज्लां अखानि बार जाना, आंनि देहा सोलेर फिसिफै दुंहाव सोलेरखौ। बार अखा जाना सिग्लाब होफै। खन्थाइ एसेनोसै। गोजोन्थों।